अबाबा महाराज दङ महाराज सानै साया जोंबा ताम जोंबा साग्रादि हामानो बागै खामाना बागै तिनि नरग जायगाखायो ताइ कोनो आपत्ति करे ताइ कोनो आपत्ति करे इनके तिनि नरगर बुफुरनि सिमि तिनि निसिमे आरम्भ खायो तिनि सिमि आरम्भ खायो सालबोसो दंनाय अब महाराज जे दिन बोथार आ दिन जों बोथानायता बिनो खुफुंबाय एसे जों हाइमादना हर साल 324 घन्टा इनके नरग न अम हाइ जयग सब देहनि दागि मुं दागि माले महाराज त दागि ना नरगनि खाव चंग जमा महाराज दागि होबा मा चेक सालायता महाराज दागि होय अब चेंगो नरग बो मताय दुआई साग्रादि सिनि मताय दुआई मा बा कोला परमा बिष्णु माइता इको चिंताको कायथा काचा परमा बिष्णु माइता नरग ताम होय दुआई खा बनो न रिंगता बनो रिंगि जों खायता ताम नि बागै दुआई खा सिनि हा मानो बागै ताइ कुन कक्रै के नरगनि वान सुकमुं तिनि जे पायासा खंको हपुं हपुं अब साप्ता बसाइमिया मास बसाइमिया अब महाराज गेदिनो आव खा हनै ब मथार फाइके मथार सिनाय ब सहर नाब्लना मुक्तंगाब्ला बन आरम्भ खायो खायता